Hai लोगोफोर Hai लोगोफोर जों दिनै गियानजों आंजों लेखा फरायनो नागिरदों लेखा फरायनो नागिरदों नै फावथेना नै फावथेना बेनिफ्राय जों बिजाब लाबाय नै बेयो जाय जोंना बिजाबा जाहैबाय मेजिक सेंक मेजिक बियो दाना बाहाय मा बिजाब दङ बेयो जाहैबाय नैबे मेथ्सनि आरो नैबेनिफ्राय नैबे जाहैबाय नाम्बार आरो नैबे जाहैबाय ड्रयिं बियो ड्रयिं आरो मोनसे बिजाबा जाहैबाय नैबे बिजाबा जाहैबाय एल्फाबेट जायनाखि ABCD एल्फाबेट ना जों बे एल्फाबेटखौ जों सोलोंगोन बिदिब्ला जों सोलोंनो रेडि जाबाय जोङो एल्फाबेट सोलोंलायबाय बेयो जाहैबाय ए आरो बेबो ए बोखारग्रोनांगौ आखाइखौ बोखारग्रो जाबाय रोंबायथ' ए फर आपेल ना लावथिखौ बोग्रो बेनिफ्राय बल मोननैखौ बोदो ओमफ्राय मोनसेखौ बिनिफ्राय नङा आं खोन्थानि नै बिया ओरैजायसो बिया नैबेखौ ओरैजाय बोबाय लावथि बिनिफ्राय ओरैजाय बल मोनसे आरो बिनिफ्राय ओरैजाय बल मोनसेबाव जाबाय दे लावथिखौबो दे ओमफ्राय बलखौ दे ओमफ्राय बल मोनसेबाव रोंबायना एजों बिजोंखौ रोंबाय गोसो होनानै ड्र खालामदों ना नों लेखा फरायदों गियान दे जाहांबायथ' दे आरोबाव नै आबैयाबो नायफैलायबायथ' आरो बेनिफ्राय बुक बियो रोङा जायो ना गियान रोङा जायो रोंबाय दानिया मेथ्सनि 0 रोङोलै 0खौ रोङो 0 दाना बेखौ लिरदोलाय 0 बेयो नैखौ लिरदोलाय 0 1 बेयो 1 दे आरोबाव 1 आरोबाव दे आरोबाव 1 आरोबाव 1 जाबायना एबार दानिया 2 बेखौनो लिर बेयो जाहैबाय 2 बरिया and next 2 2 दे आरोबाव बेनिफ्रायनो 3 दाना नैबेखौ लिरदोलाय 3 4 and 5 खौ जों गाबोन सोलोंगोन दे 3+ER गथ'फोरनि थाखाय बियो जोबोद मोजां बिजाब दा बाहाय मेजिकआ माखौ होनदों नै बाहाय पेन दङ नैबे कलम जेरै जेल पेन
जेल पेनजों एखेयानो बे कलमा नाथाय बे जेल पेना माने जेनेरेल जेल पेन नङा बे बिजाबजोंनो मोनफाखानाय बे बिजाबजोंनो लोगोसे थाफाखानाय पेनसो बियो दा दस्रा जेल पेना माबायदि जायो आं बेखौ खिन्थु टेस्ट नायफेराखै ओमफ्राय आंनि बाहाय लिरबावगोन नैबे सि बेखौ लिरबाय आरो जेनेबा हमना ला सोरबा उन्दै नालाय सि लिरबा बिदिबो जानो हागौ आरो सोरबा उन्दैफोर लिरबाय नालाय सिखौ बिदिबो लिरनो हागौ आरो थिग बिदिनो सिखौ नै बिदिबो लिरनो हागौ उन्दैफ्रा अब्ला साननो हागौ जे बिदि लिरबाय बे पेजआ ब्लेंक थांबाय गाज्रि जाबाय नाथाय बिदि नङा नाथाय बेनो जाहैबाय मा बेनो मेजिक That means magic मार आरो रियेलि बेयो मेजिक मार नैबावहाय जे खाथा दंना नै बेनो बिजाब बेनो एक्सारसाइज बुक बेनो रिडिं बे गथ'फोरनि थाखाय 3+ इयारनि बियो 3+ एजेसनि ओंखायनो नैबे लिरब्रेनाय दंना दा नोंथांमोनाथ' दान्दिसे समनि उनावनो बे रानोब्ला खालिया रानोबा गोमोरलांजोबगोन मानोना जों बाहाय गोबां बार लिरबाय जों गोबां बार लिरखांबाय जोंनि बाहाय ए लिरनाय दंना नै बे गोबां बार लिरखांबाय जों दाखालिफोरनिफ्रायनो दा बियो नैबे खालिया जेल पेन ओंखारदोंना बे जेल पेना रानोब्लानो बे गोमोरलाङो नै दा नै लासैनो गोमोरलांगासिनो दं बियो अब्ला नोंथांमोना बेखौ बायनानैबो प्रेक्टिस खालामहोयोबा जोबोद मोजां जायो मानोना बियो मेजिक जेरै मेजिक एरैनो मेजिक मार बियो उन्दैफोर लिरबाबो जेबो जाया दे लिरबाव दे गियान दे नैबे माखौ लिरनोमोनलाय एखौ लिर दे नों एखौ लिरबाव दे एखौ लिरलाय जोंना गियाना गोसो होनानै लिरदों एखौ लिरनो नागिरदों बियो औ नेलाय बियो माने दासो लिरजेननाय ना सिनजोंनो लिरजोबनो रोङा दे दानस'दो दाना बेखौ दानस'नांगौ दानस'दो एखौ औ बिखौ लिरनो नागिरदों दे लिर दे औ दे आरोबाव दे औ दाना सिना बोदो बे लावथिया बोदो लावथिखौबो औ नैबेलाय बे रोखोमनि लिरबाय बियो दाना नेक्स्ट बिखौ लिरबाव दे बाहाय दे बाव नङा नैबावसो लिरो नङा बेखौ लिरा नैबावसो औ दा बिदि लिरब्रेयोब्लाबो जेबो दिगदार गैया मानोना बेखौ लिरब्रेयोब्लाबो खाथाया बे खालिया राननाय लोगो लोगोनो गोमोरफिनजोबो दा जेरै नै दहाय सि लिरदोंमोन ना नैबे सिखौ लिरदोंमोन ना नै दहायो डार्कसिन जादोंमोन नै दा लासैनो जोबलांगासिनो दं बियो एकदम कमप्लिटलि गोमोरलांजोबगोन बियो अब्ला बियो रियेलि माने मेजिक मार दा बिदिब्ला जोङो दिनैनि गियाननि लेखा फरायनाय लिरनो सोलोंनाय बे भिडिअखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय दा बिनिफ्राय जों भिडिअखौ बावनो फोजोबनोसै नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक एन्ड शेयार खालाम बिनिफ्राय कमेन्ट खालामना हो नोंथांमोना बोसोन हर मारै खालामबा मोजां जायो आरोबाव साबसिन बिनिफ्राय इजि मेथडसिम थानो हागौ मानोना बिगिनार्सनि थाखाय जेब्ला फोजोबनोसै आरो बिनिफ्राय फोजोबनायनि सिगां आं नोंथांमोननि खाथियाव मोनसे रिकुवेस्ट नोंथांमोना दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना हो आरो बिनिफ्राय खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै अलाव थुना होयो बिनि थाखाय आं नोंथांमोन बयखौबो खावलायनाय थाबाय दा बिदिब्ला भिडिअखौ बावनो जों दोनथ'बाय बाय बाय औ दा बिदिबा बावनो दोनथ'बाय